सिगां आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजा मानगोनां बिथांमोननो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि जार्नालिस्ट फंबायमोनखौबो दिनै बे जोंनि मिउनिसिपाल क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव ओइचएस आरो ओइचएसएलसि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सेथि नैथि आरो थामथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फंबाय बिनानावमोनखौ दिनै जोङो मान बावदों आरो बरायदों आरो लोगोसे बै फंबाय बिनानाव फरायसाफोरखौ जोङो दिनै इयुनाव बोरै गिदिर मानसि जाहैनो हायो आरो जिउआव बोरै साक्सेस जाहैनो हायो बै माखासे केरियार काउन्सिलिंनि सायाव खोथा बुंग्रा जोङो चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि थेबासन ब्रह्म बिथांखौ जों लेंहरदों आरो बेजों लोगोसे जोङो बे हाबाफारियाव जोङो जोंनि गामिनि दिनै गामि बेंग्रा गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो जोंहा आलारि एम इ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मोनथिखा बर' बिथांबो दङमोन आरो बिनिनो लोगो फोरोंगिरि सायख्लुम गोजोन ब्रह्म बिथां आरो बेजों लोगोसेनो बेवहाय जोंजों गोबां माखासे मेलेमजिबि सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। नंगौ जोंनि मिउनिसिपाल क्लाब एन्ड लाइब्रेरिनि थांखियानो जाहैबाय जोंहा उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिफोरखौ इयुनाव जिउआव बोरैहाय सासे सुबुं सम्पद आरो बर' जाथिनि आरो सारा बिटिआर आरो आसाम आरो भारतबर्षआव गावखौ सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो बेनि नोजोर आरो थांखि दं जोंहा आरो बेवहाय जोंहा मिउनिसिपाल क्लाब एन्ड लाइब्रेरिया नंगौ जोङो सामार भेकेसन बा गरम बन्द समफ्राव जोङो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव फरायसुलिफोरखौ जोङो कचिंबो होबोदों बा टिउसनबो होबोदों माब्लाबा लिटारेरि इभेन्टआवबो जोङो फंबाय बिनानावमोनखौ जोङो हाबाफारि लाबोदों आरो जोङो बांलानि बा गोदान बोसोर जायखौ बैसाग होनो बै बैसाग समावबो जोङो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि माखासे बिथिङाव गेलेनाय मोसानाय मुसुरनायाव जों हाबाफारि लाबोदों। दहायनो बुंखादों आं जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जाहाथे जोंनि एरियायाव मोजां सासे गेलेगिरि जों मोननो हायो मोजां सासे जोङो डक्टर इन्जिनियार प्रफेसार IAS IPS आरो मोजां जार्नालिज्म आरो मोजां आयेनाव खामानि मावग्रा लयार एडभकेट जोङै मोनहैनो हायो बेफोरनि नोजोर आरो थांखिखौ लानानै जों मावबोबाय थायो। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।